बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोरारि जथुम्माखौ दिनै खुंफुंबाय। सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ कामरुपनि बक' गान्धी मैदानाव लानाय जादों। दिनैनि जोबथा गेवलां मेलाव बाहागो लागोन आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जादों। बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्मानि दिनै 3थि सान आरो बिनि गिबि हाबाफारि हिसाबै गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुआरि हान्जाफोरखौ लानानै जों गोजोन हान्जा सुरदों। बिनि थांखियानो जाहैबाय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि अनसायनाय लानानैसो बर' राव आरो थुनलाइया गासै बिथिङाव जौगानो हागोन। मानो होनब्ला मोनसे रावा मोनसे हारिनि गेजेरनि बेंखनावल' थायालासिनो बे गुबुन गुबुन हारि माहारिनि अनसायनाय मोनोब्ला बे बर' रावा अब्ला मोनसे लिंक लेंगुवेज हिसाबै मोनसे फालांगियारि बिथिंनि राव हिसाबै बा गुबुन गुबुन मानसिफोरा फोनांजाबारि राव हिसाबै बेखौ बाहायगोन। अब्ला बे रावा गासै बिथिङाव जौगानो हागोन आरो लोगोसे समाजाव गुबुन गुबुन हारि माहारिनि जि हारिमुआरि गोरोबलायनाय बेजोंनो खौसेथि आरो गोजोननाया फैयो। आरो बर' थुनलाइ आफादा बर' राव थुनलाइखौ सिबिनायजों लोगोसे बर' माहारिखौ अनसायनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफोरखौबो गोजोन खौसेथियाव लाखिनानै दावगालांनो थाखाय मिजिंथियो आरो बे बांसाखौ लानानैनो बे थांखिखौ लानानैनो जोङो दिनै गोजोन हान्जा सोरबाय आरो आसा खालामदों इयुनावबो जोङो बे रोखोमै गुबुन गुबुन हारि माहारिनि अनसायनाय मददजों आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोथार अननाय आरो सिबिनाय जि बर' थुनलाइ आफादा मोनबोबाय थादों बेखौ इयुनावबो मोननो हागोन। बेनिफ्राय नुबाय जोङो माने दायो बर' रावा जिहेतु गोजौ थाखोआव खिन्थु बेराफारसेथिं माने माखासे बिजोंखौ बुथारनो थाखाय माखासे खालामदों बे थारैनो नामा? जेरैबायदि इंराजि दायो 6 थाखोनि इंराजि साबसिन नंगौ भारत नाङै मोनसे गोदान सोलोंथायारि खान्थि सरकारा लाबोदों जायखौ NEP 2020 होननानै बुंदों। बे नेशनेल इडुकेसन पलिसियाव गोबां सोलायनाय लाबोनो नागिरदों आरो जेब्लानो मोनसे पलिसियाव मोनसे सरकारनि नीति निर्देशनायाव डिरेक्सनफोराव जेब्ला सोलाय सोल' फैयो अब्ला थाखानाय बिजोंफोरा गोबां माने जेंनानि मोगा मोगि जानांगौ जायो। बे मोनसे निउ चेलेन्ज जोंनि थाखाय। नाथाय बेबायदि नङा जे बे चेलेन्जफोरखौ जों माने मोगा मोगि जानो हानाय नङा, बे नङा। सम एसे लागोन नाथाय बेफोर जेंनाफोरखौ जों सुस्रांनो हागोन आरो सेपारेट पलिसि फर बर' मिडियाम इडुकेसन बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जादों आरो बेखौनो मोनसे सिंगोल आउट एजेन्डा हिसाबै लानानै इयुनाव बर' थुनलाइ आफादा खामानि मावनो थाखाय जों सानगोन। मानो होनोब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बड'लेण्डनि थांखिजों मोनसे जुनिया हाबाफारि लानानै बर'फ्रा सोमावसारबोदों, जुजिबोदों। बेनि गेजेरजों गोबां रोखोमनि जों बायदिसिना सरकारि उनाव मददखौ जों मोननो हादों। दिनै पलिटिकेल एरेन्जमेन्टनि बुं काउन्सिल जों मोननो हादों। राव थुनलाइ हारिमु जौगानायनि माखासे रांखान्थियारि जौगानायनि जों थामोनथायखौ मोननो हादों। बेबायदिनो फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा जुदि सेपारेट पलिसि फर बर' मिडियाम एडुकेसन बेबायदि मोनसे मावथांखिनि गेजेरजों जोङो आवगायलांनो हायो अब्ला बेजोंनो आथिखाल जों जि माखासे फिसा फिसा जेंनाफोरजों मोगा मोगि जानांगौ जादों बा जि मोनसे गोदान सोलोंथाइ मोनसे आदब लानानै सरकारा खामानि मावलांनो नागिरदों बे समाव नुजानाय जेंनाफोरखौ जों सुस्रांनो हागोन। जोंनि दोरोदनाय गैयै थांखि आरो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ जुदि मोनबाय थायोब्ला जों जाफुंसारनो हागोन। दिनैनि गेवलां मेलाव गुबै गाहाय आलासिफोरा सोर? दिनै गेवलां मेलाव भारत सरकारनि साहित्य एकाडेमिनि लेङाइ आफादगिरि प्रफेसर कुमुद शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बिथांखौ गाहाय आलासि महरै लेंहरनायनि थांखिया जादों फैबाय थानाय समाव जों भारत सरकारनि अनसायनायजों जिहेतु बर' रावा शिड्युल लेंगुवेज जाबाय, 8 शिड्युलाव थिसनजानाय मोनसे राव जाबाय। भारत सरकारनि बायदि बायदि फसंथानारि अनसायनायखौ जोंनो नांगोन आरो बिथांमोननि मददजों जों बेखौ मोनसे हादरनां लेभेलाव बर' रावखौ जों लांनो हानांगोन, जोंनि थुनलाइखौ हादरनां खालामनो हानांगोन। दा बेनि थाखाय बिथांखौ गाहाय आलासि महरै थांखिनानै लेंहरनाय जादों आरो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौबो हांख्रायदों, बिथाङा नुजाफैगोन आरो जों बर' थुनलाइ आफादा मिजिंथिदों गिबि मन्त्रिया बर' बिजों जेंनाफोरखौ सुस्रांनायनि बेलायाव आरो बर' थुनलाइ आफादनि बायदि बिथिङारि खामानि मावनायनि बेलायाव माखासे गोदान सरकारि फोसावथायफोरखौ बेहाय फोसावनानै जोंनो होफैगोन बेखौ जों मिजिंथिदों
फारसेथिं बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो जिहेतु बेहाय मैखोम आलासि दैदेनगिरि हिसाबै बाहागो लागोन बिथांनिफ्रायबो बड'लेण्ड हालामनि सोलोंथायारि बायदि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि माखासे गोदान फोसावनायखौ जों खोनासंनो जों मिजिंथिदों आरो जों आसा खालामदों सरकारनि अनसायनायखौ जों मोनोब्ला जोंनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि लामाखौ जों हान्थिनो हागोन। थान्दै जथुमाव मा माने गोदानफोर माबा लादों? थान्दै जथुमनि गोनांसिन आजावजानाय थांखिया जादों फैबाय थानाय समाव जोङो बर' बिजोंनि जेंनाफोरखौ लानानै आरो बर' बिजोंखौ जौसिन थाखोसिम बाहायनायनि बेलायाव जों जुनियायै फिन आरो सावरायबावगोन जोंनि मेलेमजिबिफोरनि बोसोन बिथांमोननि सुबुरुनफोरखौ जों आजावगोन आरो लोगोसे सरकारजों सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों नाजागोन आरो जुदि बेनि जेबो राहा दिहुननो हायाब्ला जों सोमावसारफिननोबो हागौ।